आंनि अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव गिबियावनो जासिहरबाय। बेजों लोगोसे नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो आङो दंफैयो जोंनि न'नि बारियावहाय। नोंथांमोना नुबाय जोंहा बेवहाय बेबायदि बायदिसिना जानज्ला बानायनाय दंमोन, बायदिसिना मैगं थाइगं मानहोनायफोर फिथाइ सामथाइफोर जोंहा दंमोन, दायो एसे खम जाबाय। ओमफ्राय फोरला दाबो दंबावो, बे फोरला बिराद जाहोबाय जोंनो। ओमफ्राय बिदिनो गय फुलि माबि दं आरो साइडआव। थ' बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि खोथा सावरायनो थाखाय आङो आखायाव लालायबाय बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलनि गेजेरजों। थ' बे रानबाय बियो। थ' अनजाग्रा आंनि लोगोफोर, बेयाव थानानैनो नोंथांमोनजों सावरायनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय, थ' जोंनि गोबांथार सोरबा मानसिफ्रा, जों सुबुं हारिफ्रा आरोखि जों मानसि जाथिफ्रा माब्लाबा समाव बुजिया सोमजिया खोथा बुंनायाव जोङो गोबांथार समावनो जोङो गाब्र'नो गोनां जायो, लाजिनांनो गोनां जायो। ओमफ्राय बुजिया हसिया गुबुननि मोजां गाज्रि मिथिया हसिया खोथा बुंनायावनो जोङो गावजों गाव दुखु मोनलायनो गोनां जायो, रागा जोंलायनो गोनां जायो। ओमफ्राय बुंनो सानाब्लाबो बुंनांगौ जानानै फैयो, बेबायदि जायो ना मा होनो? थ' बेखौनो नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों आरोखि ना। थ' अनजाग्रा आंनि लोगोफोर, आं ओरैबायदि सानो मोनसे बाथ्राखौ आरोखि ना। साप'ज जोङो सासे मानसिखौहाय गाज्रि बा बायदि रोखोम होननानै जों खोनाबाय थायो। ओमफ्राय बे मानसिनि सोमोन्दै जों एसेबो बिजिरनानै नाया बा साननानै नायाखै। थ' बिथांखौ मानो गाज्रि मानसिफ्रा बुंदों आरोखि ना। थ' जाय मानसिया बेबायदि मानसिनि मोजां गाज्रि मिथिया हसिया गाज्रिल' बुंबाय थायोब्ला, बे बिथांमोन मिथियै हसियै गाज्रि बुंग्रा मानसिफ्रा बै मानसिनिख्रुइसो रासिन, बुजिनो रोङैसिन, गाज्रिसिन होननानैसो आं मालाबा सानो आरोखि। आंनि मेलेमाव, आंनि गोसोआव आं बेबायदि सानो। जुदि बे बुजिनो गोरों मानसिमोनब्ला, थ' बे बिथांखौ मानो गाज्रि होनदों बा बे बिथांखौ मानो बेबायदि बाथ्रा बुंदों, गोथौयै बिजिरगोन बा सोंनानै नायगोन, खारना मा, जाहोना मा। बेनो जाहैबाय गियान गोनां मानसिफोरनि खामानि। अनजाग्रा आंनि नायगिरिफोर, थ' आंनि डियार भिउवार्स, नोंथांमोनाबो सोरबा बेबायदि समस्यायाव गोग्लैफ्लांनो हागौ। थ' मिथिया हसिया सोरबा सासे मानसिनि मोजां गाज्रि मिथिया हसिया जुदि गाज्रि होननानै बुंफ्लाङोब्ला, गुबुननि खोथाखौ लानानैनो गाज्रि होननानै बुंफ्लाङोब्ला, थारैनो जोङो बा नोंथाङाबो माब्लाबा समाव लाजिनांनो गोनां जागोन, बा खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन, बा रागा जोंलायनो गोनां जागोन आरोखि ना। बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो शेयार खालामबाय आरोखि। थ' बेखायनो इसोरा जोंनो नलेज होबाय, टेलेन्ट होबाय, गियान होबाय ना मा होनो लोगोफोर? थ' बे इसोर होनाय गियान, टेलेन्ट, नलेज होनायजों जोङो बिजिरनानै जोङो नायग्रोनो नांगौ आरोखि। जों जिखि घटना जाया मानो, जिखि समस्या जाया मानो, जोङो मिथिग्रोनो नांथारगोन। मिथिबायना? मिथिग्रोनो नांथारगोन। What is the matter is going on with him or with her? बेखौ जोङो मिथिथारनो नांगोन। थ' अनजाग्रा आंनि लोगोफोर, बेनिखायनो ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि मोनसे गियान गोनां बाथ्रा बुंदों आरोखि ना। बे ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव मा बुंदों आं फरायनानै खोनासंहोनि दे। आङो फरायो नालाय बाइबेलखौहाय, थ' आङो फरायनानै खोनासंहोनि। बेवहाय ख्रिस्टियानफोरनि बिजाबावहाय, बाइबेलाव बोसोन बिजाब होननाय मोनसे बिजाब दङ। बेयाव बोसोन बिजाबनि 13 बालाबनि 16 सिरियाव बे खोथाखौ बुंदों। मिथिबायना? Proverbs chapter 13 verse 16, यहाँ में ऐसे बोला है, मा होननानै बुंदों बेयाव? साननो गोरों मानसिफ्रा लागारबो मावनायनि सिगां साननानै नायो, आन्थाय मुरखु मानसिया गावनि रोङैखौ फोसावबायो। मा होननानै बुंदों? बिराद मोनसे नलेजनि बाथ्रा बुंदों आरोखि ना अनजाग्रा आंनि लोगोफोर। मा होननानै बुंदों?
साननो गोरों मानसिफ्रानो लागारबो मावनायनि सिगां साननानै नायोनो whether if I do this job or work whether it is good or bad ना मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौ साननानै नायो गियान गोनां साननो गोरों मानसिफ्रा ओमफ्राय दाना मुरखु मानसिफ्रा आरोखि ना जायफ्रा साननो हाया एकदमबारे गुबुननि खोथाखौनो हय होनग्रा एकदमबारे साननानै नाया बिथांमोन बायदिखौ मा होनदों मुरखु मानसिया गावनि रोङैखौ फोसावबायोना नंगौ रोङैखौसो खोन्थानाय जायो बियो ना बेफोरबायदि आरोखि थ' मावैनि सिगां साननानै नायग्रोला ओमफ्राय खामानि मावनोसै बा खोथा बाथ्राफ्रा बुंनोसै गब्र'नो गोनां जानोसै गोग्लैनो गोनां जानोसै लाजिनांनो गोनां जानोसै आरोखि ना थ' बेबादिया मा गावनि नलेज गावनि टेलेन्ट गाव मा रोखोम मानसि रोंगौ ना रोङा बेखौ फोसावबायनाय जायो गावनि मावनाय दांनायफोरजोंनो ना अनजिग्रा आंनि डियार साबस्क्राइबार्स नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि जायो आरोखि ना ओमफ्राय मोनसे खोथा होनबावदों आरोबाव बे ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव आं फरायनानै खोनासंहोबावनि दे मोनसे सिरि आं फरायनानै खोनासंहोबावनि बिराद मोजां बाथ्रा लिरदों बे ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव थ' बेखौनो आरोबाव मोननो हाबावगोन बोसोन बिजाब 22 बालाबनि 3 सिरि प्रverbs chapter 22 verse 3 आवहाय बेबायदि बाथ्रा बुंबावदों आरोखि ना खोनासंबानो जाबाय मा होनदों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला आङो नोंथांमोनजों बारियाव थानानै रायलायगासिनो दं आरोखि ना गय बारियाव एकदमबारे ओरै बारियाव फैनानै ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों आरोखि ना दायो सानाबो बिराद दादा मोदान फैदों थ' आं एसे साइड जानि आरोखि ना ओरैबायदि लिरदों आरोखि नै आं फरायनानै खोनासंहोनि साननो गोरों मानसिफ्रा निदान सफैगोनखौ मिथिखानानै एरखेखायो नाथाय साननो रोङै मानसिया हाब्र' हैनानै लायो आरो उनावसो सानफिननानै गोसो गाबो बिराद मोजां बाथ्रा बुंदों आरोखि ना मा होननानै बुंदों जायहा साननो गोरों बे बिथांमोना निदान सफैनायखौ मिथिनानै एरखेग्रोखाय जाहैबाय मिथिबाय दा साननो गोरों मानसिफ्रा नंगौबो जायफ्रा नलेज दं टेलेन्ट दं बुंनायनि सिगां मावैनि सिगां साननानै नायग्रोयो ना बिथांमोना माब्लाबाबो खैफोदाव गोग्लैखाया ना ओमफ्राय बेबायदि साननो गोरों मानसिया खैफोदखौ नुहुरनानै एरखेखायो दैट मिन्स बेखौ मावोब्ला खैफोद जागोन दैट मिन्स बेखौ बुङोब्ला बेबायदि घटना जागोन ना बेबायदि गाज्रि मोनलायनाय जागोन बेखौ मिथिखानानै एरखेग्रोखायो माने एरखेग्रोखायो जाहैबाय ओमफ्राय मा होननानै बुंदों मिथिबायना साननो रोङै मानसिफ्रा हाब्र'नानैसो लायोनो हाब्र'हैनानै लायो ओमफ्राय खैफोदाव गोग्लैनोसै निदानाव गोग्लैनोसै रागाबो जोंजानोसै बुंजानोबो गोनां जानोसै ओमफ्राय जोबनायाव मा जायो होनना मिथिदों उनावसो सानफिननानै गोसो गाबोनो उनावसो रिग्रेट जायो होद मावाबा हामगौमोन आं बुङाबा हामगौमोन आं आंनिनो गोरोन्थि जाबाय गोसोजों गोसो गावखौनो दुखु मोननोसै आरोखि बे जाहैबाय साननो रोङैफोरनि मुरखु मानसिफोरनि खामानि जाहैबाय आरोखि ना थ' अनसायग्रा आंनि डियार भिउवार्स जायफ्रा आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दं आरोखि ना नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामबाय जोङो बा आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्सफ्रा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोङो मावैनि सिगां बुङैनि सिगां जोङो साननानै जोङो नायग्रोनो नांथारगोन आरोखि ना बे खोथाखौ बुंजागोन ना बुंजाया मावजागोन ना मावजाया ओरैफोरबायदि आरोखि ना ओमफ्राय मावैनि सिगां बुङैनि सिगां साननानै बिजिरनो हाग्रायासो गियान गोनां आरोखि ना बेबायदि बेक्ति बेबायदि मानसिफ्रासो गियान गोनां गुन गोनां नलेज गोनां आरो टेलेन्ट गोनां आरो बयजोंबो बाख्नायजानाय हामजाजानायखौ मोननो हायो अनसायग्रा आंनि लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय सोरबाफोर आंनि भिडिअ नायगिरिफ्रा बेफोरबायदि जानानै दङब्ला बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो शेयार खालामबाय दिनैनिफ्राय जोङो गासै बिथिङाव आरोखि ना गासै जिनिसाव जोङो साननानै नायग्रोनि दहामबायसै आंनि नायगिरि नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय